दिनैहाय बे सान्थिपुराव सेतु जि आसनि दङ बे आसनिनि गेजेरजों SLRM नि दैदेननायाव दिनै 1000 रां खरि राननाय जादों जोंनि बेनिफिसियारिफोरनो। चिराङाव गासै 948 सुबुंफोरखौ सायख'नाय जादों, महिलाफोरखौ, आइजोफोरखौ। आरो बेखौ कन्जिउमार सापर्ट ग्रान्ट होननानै बुंनाय जादों। आरो बेनि गेजेरजों मोनफ्रोमबो न'खरा जाहाथे गावनि आथिङाव गसंनो हायो बिनि थाखाय सरकारा मदद खालामनो सिगांबोदों। बे आसनियाव गासै आरोबाव 20,000 रां बिथांमोना मोननो हागोन। बेनि गेजेराव 14,000 रांखौ प्रथम किस्ति हिसाबै हरनाय जागोन, जायजों जोंनि बे गोरिबनिफ्राय गोरिब न'खरा जाहाथे आथिङाव गसंनो हायो, माबा मोनसे मावनानै जानो हायो। दाउ फिसिनाय, अमा फिसिनाय, हांसो फिसिनाय, बिनि अनगायैबो गाव माजों न'खरखौ फोथांनो हागोन बे राहाखौ बिथाङा लानो हागोन। बिनि थाखायनो बिथांमोननो गासै 20,000 रां मदद होनाय जागोन। दा दिनैहाय 1000 खरि 6 दान हरगोन। दा बिनि गिबि बेखेवजेननाय हाबाफारि हिसाबै जोङो गासै 300नि बारा बे बेनिफिसियारिफोरनो बे 1000 रांखौ रानगोन। बिनि उनाव गुबुन गुबुन जायगायावबो चिरां जिल्लायाव बेखौ खालामनाय जागोन। दिनै जोङो बेखिनिखौ रानग्रोनाय जाबाय। मोननिसिम नंगौ जों बाख्नायनांगोन, मानोना बे सेतु आसनिया आसामनि मोननै जिल्लायावल' जादों, जेरै बङाइगाव आरो चिरां। दा चिरां हिसाबै जों सिडली ब्लकआव मोनदों। आरो बियो जोङो सासे मानसिखौ बाख्नायनांगोन, मानो होनना बुङोब्ला जोंनि दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा माखासे जिल्लाफोरखौ गोग्लैसोनाय होननानै बिसोरनि थाखाय स्पेसियेल माखासे पेकेज आसनि लाबोनांगौ होननानै सावरायबाय थानायनि गेजेरजों बे पेकेजनि गेजेराव जोंनाव एसपिरेसनेल डिस्ट्रिक्ट हिसाबै अदालगुरि, बाक्सा आरो जोंनाव नैबे सेतु गोग्लैसोनाय गरिब दुखियाफोर थानाय हिसाबै चिरां डिस्ट्रिक्टनि सेतु आसनिखौ जों मोननो हादों। नंखायनो जोङो हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार सार आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांमोनखौ जों बाख्नायालासे थानो हानाय नङा। आरो आसा खालामदों दिनै गरिबफोरनि थाखाय आरो स्पेसियेलि हिन्जावफोरनि थाखाय बिराद आसनि सोलिगासिनो दं, जेरैहाय न' होनाय, रेसन होनाय, अरुण'दय होनाय। आरो दिनैनि बे सेतु आसनि बे हिन्जावफोरनिनो। जों मिथिगौ हिन्जावफ्रा जुदि आखायाव लायो बा हिन्जावफोरनि दारै जोङो खामानिखौ मावो, निस्सय बे आसनिया साक्सेस जायो। आं आसा खालामदों नैबे जोंनि गोग्लैसोनाय बे सा ओनसोलनि दुखिया मानसिफ्रा निस्सयब्लाबो खामानियाव होगोन। आरो बेखौ जोङो अफिसियेलि हिसाबै दिनै जे फैसा होदों बेखौ जों फैसा होनाय जोबनाय थानाय नङा। बिनि थाखाय मनिटरिं खालामबाय थागोन DCDCनि गेजेरजों, जोंहा लकेल इन्टेलेक्सुयेलफोरनि गेजेरजों, CC सारमोननि गेजेरजों बेखौ रिभिउ खालामबाय थानाय जागोन। आरो डिपार्टमेन्ट हिसाबै SRLM DPM बायदियाव दङ, लोगोसे जोंनि ब्लकनि DPM आरो बिसोरनि BC आरो BO CLF दङ, बिथांमोनहाबो दायित्व दङ बे आसनिखौ मावफुंनायाव। मानोना बेनो जोबथा नङा, आरोबाव जोङो एक्सटेनसन लाबोनायनि थाखाय जोङो सेस्था खालामगासिनो दङ। अलरेडि DPM बायद'आ होनदों एक्सटेनसननि थाखाय आरो मोनबावनायनि मोनसे स्कप फैगासिनो दङ। मानोना दुखिया चिराङाव आरो गोबां ओनसोलाव दंबावो, निस्सय बेखौ जों मोनदेरोब्ला आरो बेनिफ्राय साबसिन खालामनो हागोन आरो उद्देश्यआ जाफुंसार होगोन। गोजोन्थों।